Hello friends, welcome to Nursery Education Channel. दिनै आं नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट टपिक लानानै फैदों। बे टपिकखौ जों मोजाङै डिसकास बानायलांगोन आरो मा टपिक दङ बेखौ मोजाङै दा भिडिअफोरखौ नायलांजोबबासो मोजाङै मिथिगोन, ओके? आरो जोंनि बे भिडिअ दिनैनिया पार्ट 7 जागोन बा आखान्थिथाम खोन्दोनि लेक्चार नम्बर 7 जागोन, ओके? स' भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायलां। बेयो जोंनि आखान्थिथाम खोन्दोनि मोस्ट इम्पोर्टेन्ट टपिक जागोन, ओके? बे टपिकखौ जुदि मिथियाबा जोङो आखान्थिथाम खोन्दोनि जेबो मोनसेबो अंक बा मोनसेबो कुइसन एन्सार बानायनो हानाय नङा। स' मोजाङै नायलांबानो जाबाय, ओके? आरो बेयो जोंनिया गुबुन गुबुन एग्जामफोरनि थाखायबो बे इम्पोर्टेन्ट। माने नोंसोर जेब्ला देनां इन्टारभिउ होगोन, बेलेग जबनि थाखाय इन्टारभिउ होगोन बा आर्मि पुलिस बा बेंकनि बा एसएससि बेफोर एग्जामनि थाखाय बेयो मोनसे जोबोर इम्पोर्टेन्ट टपिक, ओके? स' बेनि कनसेप्टखौ मोजाङै बुजिलांनो नाजा। स' भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नाय, ओके? स' जों दिनै स्टार्ट बानायनोसै। फार्स्ट टपिकआव दङ जोंनिया मा? आखान्थिथामनि महरसेयारि। स' आखान्थिथामा जुदि महरसे जानांगौबा जोंनिया मोननै नेमखान्थिखौ मानिनांगोन। मा बे नेमखान्थियानो? आखान्थिथामनि महरसेयारियाव जुदि आखान्थिथामा जुदि जोंनिया महरसे जानांगौबा मोननै नेमखान्थिखौ मानिनांगोन। मा? बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान आरो जायो आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायनि जानांगोन। दा हमना लाबाय जुदि ए बि सि आरो पि किउ आरखौ माब्ला जों महरसे बुंनो हागोन? ओके, महरसे सावगारि माने मा बेखौ आं नोंसोरनो स्टार्टिंनि भिडिअआव होखादों। नोंसोर नायबानो जाबाय, बेखौ माने पार्ट 1आव होखादों, मोजाङै नायबानो जाबाय। महरसे जानांगौबा जुदि ए बि सि आरो पि किउ आर आखान्थि थामा जुदि महरसे जानांगौबा बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायनि जानांगोन। बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान रुजुथायनि माने मा? बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगौबा मा होनदों? ए नि मोखांसे खनाया जोंनिया मा? पि। अब्ला ए खमा समान पि खना समान जानांगोन आरो बिनि मोखांसे खनाया मा जोंनिया? बिनि मोखांसे खनाया किउ। अब्ला ए खना समान किउ खना जानांगोन आरो सिनि मोखांसे खनाया मा जानांगोन? सिनि मोखांसे खनाया जोंनिया आर। अब्ला जोंनिया सि खनाया आर खनाजों समान। थामहिनबा जोंनिया से नाम्बारनिखौ मा होननो हायो जोङो? आखान्थिथाम ए बि सि आरो पि किउ आरनिफ्राय जों मोनो खना ए समान खना पि जानांगोन आरो खना बि समान खना किउ जानांगोन, अके? आरो खना सि समान खना आर जानांगोन। अब्ला जों बे ए बि सि आरो पि किउ आर आखान्थिथाम मोननैखौ महरसे बुंनो हागोन। मानो? आरो नैथियाबो जोंनिया मिलायनांगोन, अब्लासो जागोन, अके? जुदि सेथिया जुदि मोननै आखान्थिथामनि मोखांसे खनाफोरा जुदि समान जाजोबा गावजों गाव, अब्ला बिसोरनि मोखांसे हांखोफोराबो समान रुजुथायनि जाखायो। बे जोंनिया जाखायो, अके? बेखौ प्रुफ बानायनायखौ उनाव नुगोन नोंसोर बेखौ, अके? स' जों नायग्रोनि बेखौ। बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान माने बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायाव थायो। बेखौ जों माबोरै नायनो? जुदि बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायाव थानांगौबा मा जानांगोन? ए बि नि मोखांसे आखान्थिया मा? पि किउ। बि सि नि मोखांसे आखान्थिया मा? किउ आर। ए सि नि मोखांसे आखान्थिया मा जोंनिया एबार? पि आर, अके? स' बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा रुजुथायाव जानांगोन, समान रुजुथाय। मा लिरनांगोन? ए बि डिभाइडेड बाय पि किउ इकुवेल टु मा? बि सि डिभाइडेड बाय मा? किउ आर इकुवेल टु मा? ए सि डिभाइडेड बाय पि आर। दा नै मोननैबो जोंनिया सेटिसफाइड जाबाय ना? माने मोननैबो जाबाय जोंनिया। नै बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाजोब्बाय नै आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथाय जाबाय नै। एखे रुजुथाय बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा ए बि डिभाइडेड बाय पि किउ बि सि डिभाइडेड बाय किउ आर इकुवेल टु ए सि डिभाइडेड बाय पि आर। अब्ला जों बिसोर आखान्थिथाम, बेखायनो जोङो आखान्थिथाम ए बि सिया महरसे माने महरसेनि सिम्बल लियो, अके? महरसेनि बे सिम्बल आखान्थिथाम पि किउ आर माने आखान्थिथाम ए बि सिया आखान्थिथाम पि किउ आरनि महरसे, बे महरसेनि सिम्बल। बेखौ मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय, अके? स' जोंनिया महरसे जाबाय। दा नै बेयाव जोंनिया ए खना जों पि खना समान। नै रुजुथायखौ बोरै लिरो जोंनिया? नै रुजुथायखौ जों बोरै लिरो? दा नेक्स्ट कुइसनाव आं नोंसोरनो बुजायनो हागोन, अके? मोजाङै, अके? स' नोंसोर बेखौ बुजि मोनदों जानांगौ, नोंथांमोना बेखौ बुजि मोनदों जानांगौ, अके? नेक्स्टआव जोङो बेनि रेशिय'खौ बोरै लिरो नायनि। हमबाय जोङो मोनसे आखान्थिथाम ए बि सि। ए बि सियाव जोङो
DE बोना लाबाय पेरेलेल DE पेरेलेल BC बोना लाबाय ओके माने बेयाव जों बोना लाबाय DE पेरेलेल BC बेयाव बोना लाबाय दे ओके दा नै आखान्थिथाम बेबो मोनसे आखान्थिथाम जादों ADE आबो मोनसे आखान्थिथाम जादों आरो मा ABC आबो मोनसे आखान्थिथाम जादों दा बेयाव जों बुंनो थाङोबा नै बेबो मोनसे आखान्थिथाम आरो बेबो मोनसे आखान्थिथाम जाबाय नंगौना ओके बेबो जाबाय अब्ला जोङो बेयाव खना D आ मानि समान जागोन खना D आ जोंनिया खना B नि समान जागोन मानो जागोन नै DE पेरेलेल BC अब्ला जोंनिया मा खना D आरो खना B आ मोखांसे खना नंगौना ना बेयो मोखांसे खना नोंसोर मोनबोखादोंमोन नै ओरै मोननै लाइन पेरेलेल लाइन बेखौ मोनसे जुदि हांखो दानना होयोब्ला बे खनादो समान जायो ओके मोखांसे खना आरो बे खनादो आरो बे खनादो उल्था खना समान जायो ओके थिग बेबायदिनो बे खनादो उल्था खना समान जायो ओके होमबा जोंनिया बे मोननैया मोखांसे खना बे समान जाबाय मोखांसे खना अब्ला थिग बेबायदिनो नै इ खनादो जोंनिया मा खना जागोन नै C खनाया समान जागोन ओके आरो होमबाथ' जोंनिया A आथ' जोंनिया समानखा मोननैनि थाखायबो नै ABC माने BAC बे आखान्थिथाम ABC आखान्थिथामनि थाखायबो बे A खना समान आरो ADE आखान्थिथामनि थाखायबो A खना दङ अब्ला मोननैनि थाखायबो समान दा बेयाव जोङो मोनसे ADE नै आखान्थिथाम नायो ADE सिमिलार आखान्थिथाम ABC बुंनो हासिगोन हाया ABC बुंनो हासिगोन मानो होनबा नै बेबो खना आरो नै आखान्थिथाम ADE नि A खना समान आखान्थिथाम ADE नि D खनाया आखान्थिथाम ABC नि B खना समान आरो आखान्थिथाम ADE आ आखान्थिथाम ADE आव माने खना E आ आखान्थिथाम ABC नि C खना समान माने मोनथामबो खनाया गावजों गाव समान जाजोबो बेयाव ओके स' बेबो जोंनिया मोनसे महरसे जासिगोन इयो ओके अब्ला बे जोंनिया बेबो महरसे जागोन नोंसोर बेखौ प्रुफ बानायबाय थानो गोनांथि गैया ओके आरो नाय एग्जामाव बेयो जोंनिया माबोरै फैयो दा नै बेनिफ्राय जों रेशिय' लिरनो हासिगोन ओके दा रेशिय' लिरनायखौ आं नोंसोरनो बोरै बुजायनो हानि दा नाय हमना लाबाय जों फार्स्टआवनो नै ADE आ जोंनिया मोनसे फिसा आखान्थिथाम अब्ला नै बे खनाया जोंनिया मादो समान ABC आखान्थिथामनि C खना समान दा E खनाखौ लानानै जों मा E खनानि उल्था आखान्थिया मा दं जोंनिया AD लिर रेशिय' लिरनायखौ फोरोंदां दा नै E खनानि उल्था आखान्थि AD जाबाय दा इयाव मा लिरगोन सिङाव नै E खनादो माया समान जोंनिया C खनाया समान अब्ला C खनानि उल्था आखान्थिया मा दङ AB ओमफ्राय इयाव AB लिरनांसिगोन समान आरो नै इखौ नाय एबार D खनाखौ नाय D खनादो B खनादो समान फिसा आखान्थिथामनिखौ लाग्रो फार्स्टआव सायाव बेयावबो फिसानिखौ लाग्रोदो नालाय दा नै D खनानि उल्थाया मा दङ आखान्थिया AE ओमफ्राय AE लिरदो थिग बेबादिनो D नि समान खनाया मा B अब्ला B खनानि उल्था आखान्थिया मा दङ AC अब्ला AC लिरनांसिगोन इयाव इकुवेल टु एबार नै A खनायाथ' मोननैनि थाखायबो माने आखान्थिथाम ADE नि थाखायबो आरो आखान्थिथाम ABC नि थाखायबो दा आखान्थिथाम ADE नि थाखाय नायग्रो आखान्थिथाम ADE नि थाखाय A खनानि उल्था आखान्थिया मा DE अब्ला DE ओके आरो माबा ABC आखान्थिथामनि थाखाय A खनानि उल्था आखान्थिया मा BC ओके BC बेनो जोंनिया रेशिय' लिरनाय मेथडा बेनो जों बिदि जोङो जुदि मोननै आखान्थिथामा जुदि मा होनो महरसे जायोब्ला आरो बिसोरनि खनाफोरखौ जोङो एखे होना मोनजोबोबा बिसोरनि रुजुथायखौ जों बेदि लिरनो हायो ओके बेखौ नोंसोर बुजियाखैबा भिडिअखौ बोफिननानै उल्था बोफिननानै होमबानो बुजिगोन ओके आरो मोजाङै खोनासं आरो बहिफ्राव नोट्स बानायनानै दोन ओके जोंनिया होमबा मा आखान्थिथामनि महरसेयारिया जोब्बाय आखान्थिथामनि महरसेयारि जानो गोनांबा बिसोर मोननै रादायखौ नांथारगौ दा जोंनिया आखान्थिथामनि महरसेयारि जानोबा बिसोर मोननै रादायखौ नांगौ बिसोर मोननै नेमखान्थिखौ मानिनांगोन दा बिसोर मोननै नेमखान्थिखौ जोङो मोननो थाखाय मोननैसो आखान्थिथामनि माने मोनथाम रादाय दङ आखान्थिथामनि बै रादायफोरखौ जों दिनै नेक्स्ट आव सावरायनोसै ओके अब्ला नायलां मोजाङै ओके जोंनिया बेयाव नाय आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादायफोर माने क्राइटेरिया फर सिमिलारिटी अफ ट्रायंगल ओके दा आखान्थिथामा जोंनिया महरसे जानो थाखाय मा जानांगोन दानिसो मोनबोखादों जों गोजौआव बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाजोबनांगोन आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जाजोबनांगोन ओके अब्ला जोंनिया दा
आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादायफोरा मोनथाम दोङो अके मा फार्स्टआव मा दोङो जोंनिया फार्स्टआव दोङो ए एंगल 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 ओके दा मोनसे रादाया जोंनिया फार्स्टनिया मा ए माने एंगल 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 दा बेयाव जुदि हमना लाबाय जोङो मोननै आखान्थिथाम हमबाय ए बी सी आरो पी क्यू आर ओके ए बी सी आरो पी क्यू आर आ मोननै आखान्थिथाम होननानै हमना लाबाय जों अब्ला जुदि बिसोरनि एंगल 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 माने मा जोंनिया मोनफ्रोमबो खनाया मोननै आखान्थिथामनि मोनफ्रोमबो खनाया जेरै खना ए समान खना पी जानांगोन खना बी समान खना किउ जानांगोन आरो खना सी समान खना आर जानांगोन अब्ला जों नाय माबोरै लिरनो हायो खना ए समान खना पी खना बी समान खना किउ खना सी समान खना आर बिदि जानांगोन ओके बेनिफ्राय जों जुदि बिसोर खनाफोरा समान जाजोबबा जों मा लिरनो हायोमोन दानि रेशियो बायदि दानि रेशियो लिरनायाव जों नै रेशियोनि बादिबा जों सी खनाखौनो लाग्रोबाय मोनसेनिखौ लाग्रो सी फार्स्टआव बेनिखौ लानोसै नोंसोरनि गोसो बेखौबो लानो हागोन बेखौबो लानो हागोन जों फार्स्टआव नेखौ लाग्रोनि ओके सी खनादो माया मिलायदो आरा मिलायदो अब्ला सी नि जोंनिया उल्था आखान्थिया मा दोङो ए बी उल्था आखान्थिया ए बी आरो सिङाव मा लिरनांगोन सी नि खना मिलायनाया आर आरो आर नि उल्था आखान्थिया पी क्यू दोङो अब्ला पी क्यू लिर थिक बेबादिनो इक्वल टु एबार जों मानिखौ नायनि एबार ए खनानिखौ नाय ए खनानि उल्था आखान्थिया मा बीसी को सायाव लिर अब्ला ए खनादो समाना मा पी खनानि उल्था आखान्थिया मा क्यू आर को सिङाव लिर आरो समान एबार मा दंबावो मा खना दंबावो बी खना दंबावो बी खनानि उल्था आखान्थिया मा एसी आरो बिदो इक्वल खनाया मा क्यू अब्ला क्यू खनानि उल्था आखान्थिया मा पी आर ओके स नोंसोर बे रेशियो लिरनायखौ बुजिदों जानांगौ ओके दानि फार्स्टआव होखादों जों रेशियोखौ माबोरै लिरो स बे मोनबाय जोंना रेशियो स होमबा मा होनदो बेयाव मोखांसे खनाफोराबो गासिबो समान जाजोबबाय आरो मोखांसे आखान्थिफोराबो एखे रुजुथायनि जाबाय अब्ला जों आखान्थिथाम ए बी सी आरो पी क्यू आर खौ जोङो मा महरसे बुंनो हासिगोन बेखायनो आखान्थिथाम ए बी सी महरसे आखान्थिथाम पी क्यू आर मानो होनबा जोंनिया नै सिगाङाव गोजौआव मोनबोखादों आखान्थिथामा माब्ला महरसे जायो बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाजोबोबा आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया समान जाजोबोबा ओके दा मोनबाय नै मोखांसे आखान्थिफोराबो समान आरो रुजुथायफोराबो समान जाजोबबाय अब्ला जों आखान्थिथाम ए बी सी आरो पी क्यू आर आ महरसे होननानै फोरमान खालामनो हाबाय माने बे मायाव जायो जोंनिया मा रादायाव जाबाय नै एंगल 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 फार्स्टआवनो जों नै मोनथाम खनाखौ समान होनना मिथिखाबाय नालाय बेखायनो बेखौ होनो एंगल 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 माने खना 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 ओके मा होनो बेखौ खना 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 आखान्थि नङा सरि दय फार्स्टआव आखान्थि बुंफ्लांदोंमोन जानो हानाय मा बुङो बेखौ खना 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 ओके दा नेक्स्ट रादाया मा दं जोंनिया नायनि नेक्स्ट रादाय दंबावो जोंनिया गासै मोनथाम रादाय ओके दा बे रादायावनो जोंनिया बे रादायानो जोंनिया मा जायो नै नायजिरनाय फैयो बेयाव मोनसे नायजिरनाय माने रिमार्क्स होनोखि इंलिशाव नायजिरनाय दा नै जुदि मोननै आखान्थिथामनि मोननै खनाखौ मिथिबाबो जोङो बेखौ आखान्थि रादाय बादियै महरसे बुंनो हायो ओके माने नै हमना लाबाय ए बी सी आरो पी क्यू आर बिसोर मोननै आखान्थि ओके आखान्थिथाम सरि अब्ला जोंनिया बेयाव जुदि ए खनादो पी खनादो समान आरो बी खनादो किउ खनादो समान अब्लाबो जों बेखौ आखान्थिथामनि अब्लाबो बेखौ जोङो मा माने एंगल एंगलै जोङो महरसे होननानै बुंनो हायो माबोरै नै जुदि खना ए नि माना जुदि पी नि मादो समान बी नि माना जुदि किउ नि मादो समान अब्ला थामथि खना सीया आर नि समान जागोन हमना लाबाय जुदि ए खनाया बेयाव 50 खौनो हमबाय माने 50 हमबाय बीआव जोंनियाव हमबाय आं बेखौ 60 हमबाय अब्ला आखान्थिथामनि इसिं खनाफोरनि दाजाब गासै बेसेबां 180 अब्ला बेयाव बेसेबां जानांगोन बेयाव 70 जानांगोन अब्ला जोंनिया ए दो पी दो समान नालाय बेबो 50 डिग्री आरो किउ दो बी दो समान नालाय बेयो 60 डिग्री अब्ला बेयावबो जोंनिया बेसेबां जागोन 70 डिग्रीयानो जानांगोन आखान्थिथामनि इसिं खनाफोरनि दाजाब गासै 180 ना अब्ला जों बुजि मोनबाय जे मा
मोननै आखान्थिथामनि जुदि मोननै खनानि माना समान जायोब्ला बेबो जोंनिया आखान्थिथाम मोननैया महरसे जागोन माने खना खना माने जों थामथि आखान्थिया महरसे थामथि आखान्थियाबो समान जाखागोन होनना मिथिगोन ना ओके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके बेखायनो जुदि बेयाव मा एंगल ए समान एंगल बी जायोबा आरो एंगल बी समान एंगल किउ जायोबा बेबो जोंनिया मा जागोन आखान्थिथाम ए बी सी आ आखान्थिथाम पी किउ आर नि महरसे माने एंगल एंगल रादायाव एंगल एंगल आखान्थिथामनि महरसेयारि रादायबा महरसेयारि रादाय बादि ओके So I hope नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ आरो नेक्स्ट रादाया जोंनिया मा दोङो 2 नम्बर रादायाव नायनि 2 नम्बर रादायाव दों जोंनिया SSS माने साइड एन्ड साइड माने आखान्थि इबार जुदि मोननै आखान्थिथाम हमबाय ABC आरो PQR बिसोर मोननै आखान्थिथाम हमबाय अब्ला बिसोर मा साइड माने मा बिसोरनि गासैबो साइडआ माने गासैबो साइडनि रुजुथाया समान जाजोबनांगोन नै मोखांसे साइडनि AB divided by PQ equal to BC divided by QR equal to AC divided by PR जानांगोन माने मा बे जोंनिया मोनफ्रोमबो साइडआ समान होनाखै बेयाव माने रुजुथायासो समान जानांगोन होनदो ओके माने नाथाय गोरोबलिनि मोनसे दोङो SSS रादाय बेयो जोंनिया मोनफ्रोमबो साइडआ समान जाजोबनांगोन बेखौ उनाव जों सावरायगोन दा फार्स्टआव नायनि जोङो महरसेयारि जानायनि रादायखौ नायग्रोदो ओके अब्ला जोंनिया मोनफ्रोमबो आखान्थिफोरा बिसोरनिया समान रुजुथायारि जानांगोन जेरै नै AB divided by मा जानांगोन PQ equal to BC divided by QR equal to AC divided by PR अब्ला बेयो जोंनिया मोननै आखान्थिथाम ABC आरो PQR आ महरसे जागोन अब्ला बेनिफ्राय जुदि महरसे लिरनो हायोबा अब्ला जों बेनिफ्राय मा मोनो एंगल A समान एंगल P ओके आरो मा मोनो एंगल B आ एंगल Q नि समान जायो आरो एंगल C आ एंगल R नि समान जायो बेनिफ्राय बेखायनो जों बुंनो हासिगोन दि आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम PQR नि महरसे बुंनो हासिगोन ओके दा बेयो जोंनिया मा साइड माने मोनफ्रोमबो साइडनि रुजुथायफ्रा समान जाजोबोबा बेबो जोंनिया मोनसे आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादाय मा मोनखो जोङो एंगल आरो मोनसे मोनबाय साइड आरो नेक्स्ट दंबावो मोनसे मा 3 नम्बर दोङो लास्ट बेयो 3 नम्बर बेयो लास्ट बेयो जोंनिया साइड एंगल साइड माने मा साइड एंगल साइड ओके बे जोंनिया मोनसे रादाय साइड एंगल साइड बेयाव मा जायो जोंनिया नाय बेबो जोंनिया मोस्ट इम्पोर्टेन्ट हमना लाबाय जुदि मोननै आखान्थिथाम हमना लाबाय ABC आरो PQR मोननै आखान्थिथाम हमना लाबाय जों ABC आरो PQR ओके ABC आरो PQR हमबाय दा नै साइड एंगल साइड माने मा जुदि AB आखान्थिया PQ दो समान आरो B खनाया Q खनादो समान आरो BC आखान्थिया QR आखान्थिदो समान जाबाय माने मोननै आखान्थिनि समान जुदि नै आंबो ओरैबो बुंनो हायो नाय जुदि मोननै आखान्थिथामनि मोनसे खनाया नै B खना आरो Q खनाया जुदि समान जायोब्ला आरो बै खनाखौ बानायनाय आखान्थिफोरा गावजों गाव समान जायोब्ला बेबो मोनसे जोंनिया आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादाय दा नै AB दो PQ समान जागोन BC दो QR समान जागोन दा नै बिसोर मोननै आखान्थि समाननि गेजेरनि खना जानांगोन A खना दो P खना जाबा जानाय नङा बेयो मोनसे रादाय ओके माने जोंनिया मा जानांगोन AB equal to PQ आरो BC equal to QR जानांगोन आरो बिसोर मोननै आखान्थिनि गेजेरनि खना B equal to Q जानांगोन अब्लासो बेबो जोंनिया आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम PQR नि महरसे जाबाय ओके अब्ला जोंनिया आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम PQR नि महरसे जाबाय जोंनिया ओरैबा जानाय नङा नै दा जों खनाखौ बेयाव B आरो Q लायालासिनो A आरो P लानायबा जानाय नङामोन मानो होनबा जुदि खनाखौ बेयाव लाबा मोननै आखान्थियाथ' बिसोरनि गेजेरनि जानाय बे खनाखौ बानायग्रा मोननै आखान्थि जानाय नङाना
मोनसे AB जागोन BC आथ' गुबुन आखान्थि जागोन अब्ला बिदिबा जानाय नङा स' जोंनो मा होनदों बेयाव नै खनाया गेजेरनि जानांगोन आखान्थिया साइडनि जानांगोन अके माने नै बेयाव खनाया गेजेरनि जाबाय मोननै आखान्थि गोरोबलायनानै BC आरो QR AB आरो PQ स' बेबो मोनसे जोंनिया आखान्थि थामनि मरसियारि जानायनि रादाय मा मोनखो जों फार्स्टआव नाय आखान्थि बेखौ मोजाङै बुजायखाबाय नायबानो जाबाय आरो मा SSS आरो जुदि मोननै आखान्थि थामनि मोननै खनाखौ मिथिबाबो जोंनिया महरसि जायो अके आरो नै 3 नाम्बाराव मोनबाय SAS माने साइड एंगल साइड स' नेक्स्ट जों सावरायगोन मा एबार नेक्स्टआव जों सावरायगोन आखान्थि थामनि गोरोबलियारि जानायनि रादायफोर अके आखान्थि थामनि गोरोबलियारि जानायनि रादायफोरा जोंना मोनब्रै रोखोमनि दोङो मा मोनब्रै रादाय दोङो जों नायनि फार्स्टआव दोङो जोंनिया मा SSS माने आखान्थि अके जुदि मोननै आखान्थि थाम हमना लाबाय ABC आरो मोनसे हमना लाबाय PQR दा नै गोरोबलि माने मा जोंनिया गोरोबलिखौ नोंसोर मिथिखागौ जानांगौ माने जाय आखान्थि बांफोरा जोंनिया समान महरनि जायो आरो दाथायफोराबो बिसोरनि दाथायफोराबो समान जायोब्ला माने नै जुदि PQR खौ जुदि PQR आखान्थि थामखौ जुदि ABC आखान्थियाव थिखांनानै खोबफायोबा माने मोननै आखान्थि दंना मोनसे आखान्थि दं बेखौ जोङो हमनानै हाया माने थाइसे फैसाखौ जुदि थाइसे फैसानि सायाव जुदि जाबजाबोबा बैसोर जोंनिया गोरोबलि अके बै थाइसे फैसादो जोंनिया गोरोबलि जाबाय माने समान महरनिबो जानांगोन आरो दाथायफोराबो समान जानांगोन एखे जाजोबथारनांगोन अके बेखौनो गोरोबलि होनो दा नै जोंनिया आखान्थि बेबो मोनसे रादाय माने जोंनिया मा मोनफ्रोमबो आखान्थिया गोरोबजोबनांगोन माने AB समान मा जानांगोन AB आखान्थिदो PQ जानांगोन BC आखान्थिदो QR आखान्थि समान जानांगोन AC दो PR आखान्थिया समान जानांगोन बेयाव रुजुथाय नङा बेयाव समान जानांगोन होनदों माने नाय AB समान PQ जानांगोन आरो BC समान QR जानांगोन आरो AC समान PR जानांगोन माने मोननै आखान्थि थामनि मोनफ्रोमबो आखान्थिया गावजों गाव समान जाजोबनांगोन गोलावफोराबो अके लावथाया समान जाजोबनांगोन अब्ला बेयो जोंनिया मोनसे आखान्थि थामनि गोरोबलियारि जानायनि रादाय अके बेखौ मोनबाय जोङो आरो नेक्स्टआव मा दं जों नायनि नेक्स्टआव दङ जोंनिया साइड एंगल साइड माने मा बे आखान्थि खना आखान्थि अके जुदि बेयावबो मोननै आखान्थि थाम हमना लाबाय जोङो बेखौ हमना लाबाय ABCPQR हमना लाबाय दे अके बेसोर मोननै आखान्थि थामा जोंनिया माब्ला गोरोबलि जागोन जुदि SAS जायोब्ला माने साइड एंगल साइड स' बेयावबो जों नायनि माने साइड बे साइडआ आरो बे साइडआ समान जायोबा आरो नै एंगल होनदोंना नै गेजेराव दं एंगल आरो बेबो एंगल जानांगोन आरो BC आरो QR समान जायोबा थामहिनबा AB समान PQ जानांगोन आरो खना B समान खना Q जानांगोन आरो BC आखान्थि समान QR आखान्थिया समान जानांगोन अके अब्ला बेबो जोंनिया मा मोनसे आखान्थि थामनि गोरोबलियारि जानायनि रादाय माने साइड एंगल साइड अके माने मोननै आखान्थि थामनि मोनसे खनाया जुदि समान जायोबा माने बि खना आरो किउ खनाया समान जायोबा आरो बै खनाखौ बानायग्रा मोननै आखान्थि बे खनाखौ माया बानायदो AB आरो BC आखान्थियासो बानायदो आरो बेखौबो PQ आरो QR आखान्थिया बानायदो बे किउ खनाखौ अब्ला बै आखान्थि बानायनाय मोननैया गावजों गाव समान जायोब्ला माने AB समान PQ जानांगोन आरो BC समान QR जानांगोन अब्लानो बेबो जोंनिया मोनसे गोरोबलियारि नै आं बेयाव लिरनो बावगारबोदों सायाव गोरोबलिनि जोंनिया मा सिम्बला माने बेखायनो बेखौ गोरोबलि होननो हासिगोन आखान्थि थाम ABCया नै गोरोबलिनिया नैदे सिम्बला मोननै इकुवेलनि गेजेराव महरसिनि सिम्बलखौ होना आखान्थि थाम मा PQR जों गोरोबलि जाबाय थिग बेबादिनो बेयावबो जोंनिया नै आखान्थि थाम ABCया गोरोबलि जासिगोन आखान्थि थाम PQR जों ओके नेक्स्ट 2 मोनबाय एबार 3 नाम्बाराव जों मा नायनि मोनब्रै दोङो रादाया जोंनिया गोरोबलि जानायनिया ओके माब्रैना 3 नाम्बाराव मा दों नायनि 3 नाम्बाराव दों जोंनिया मा आखान्थि खना आखान्थि एबा ओरै लिरनो हायो जों बेखौ खना आखान्थि खना ओके हमना लाबाय बेयाव मोननै आखान्थि थाम
मोननै आखान्थिथाम ABC आरो PQR बे मा बिसोरनि मोननै आखान्थिया समान जायोबा सरि मोननै खनाया समान जायोबा जुदि A खनादो B खना समान जायोबा आरो B खनादो Q खनाया समान जायोब्ला ओके आरो मोनसे जायखिजाया मोनसे आखान्थि हमबाय BC खौ हमनो हागोन नङाबा AC खौ हमनो हागोन हमबाय दे AC दे PQR आ समान जानांगोन माने खना A समान खना P खना B समान खना Q आरो मोनसे आखान्थि जायखिजाया AC खौ हमबाय आरो PR बेबो जायोबा जोंनिया आखान्थिथाम ABC आरो PQR आ महरसि नङा गोरोबलि आखान्थि ओके गोरोबलि जासिगोन बेखायनो जों होनो हायो मा आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम PQR नि गोरोबलि ओके ओरैबो बुंजायो दि नै बे खना जायखिजाया मोननै खना आरो जायखिजाया मोनसे आखान्थि बेयाव जोंनिया मा गोनांथि नङा दि मा बे मोननै खनानि गेजेरनि आखान्थि जानांगौ माने जायखिजाया मोननै खना आरो मोनसे आखान्थिया समान जाजोबनांगोन अब्लानो बे मोनसे गोरोबलि ओके दा 4 नाम्बाराव दङ मा जोंनिया नाय लास्ट 4 नाम्बाराव दङ गोरोबलि जानायनि रादाय मोनसे दंबावो 4 नाम्बाराव हमना लाबाय मा राइट एंगल हाइपोटेनास एन्ड साइड माने मोनसे बे मा राइट एंगल जानांगोन माने खनाथि आखान्थिथाम जानांगोन आरो बिसोरनि हाइपोटेनास माने लाव आखान्थिया समान जानांगोन आरो मोनसे आखान्थिया समान जानांगोन नै हमबाय जोंनिया जुदि ABC बे मोनसे जोंनिया बेयाव 90 डिग्री बानायो मोनसे खनाथि आखान्थिथाम थिग बेबादिनो हमबाय जों बेखौबो PQR बेबो जोंनिया खनाथि आखान्थिथाम इयाव खनाथि ओके मा होनदो बेयाव राइट एंगल जाथारनांगोन अब्ला जोंनिया नै ABC आरो PQR आ खनाथि जाबाय राइट एंगल थिग बेबादिनो नेक्स्टआव दङ हाइपोटेनास माने नै AC दो PR आ समान जानांगोन आरो साइड जायखिजाया मोनसे साइड BC खौ लायो ना AB खौ लायो ओके जुदि BC खौ लाबा QR खौ लानांगोन आरो AB खौ लाबा PQ खौ लानांगोन सो अब्ला जों BC खौ लानोसै BC दो QR आ समान जानांगोन अब्ला बेबो जोंनिया बेसोर मोननै आखान्थिथामा गोरोबलि जागोन सो ओरै होननो हायो AC इक्वल टू PR माने हाइपोटेनास लाव आखान्थिया समान आरो एंगल B इक्वल टू एंगल Q बेसां 90 डिग्री जानांगोन राइट एंगल जानांगोन आरो साइड मोनसे साइड जायखिजाया BC इक्वल टू QR जानांगोन अब्ला बेबो जोंनि आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम PQR आ गोरोबलि जाबाय ओके बे मोनब्रै रादायखौ नोंसोरो नांगोन ओके बे मोनब्रै रादाया नोंसोरनिया मा प्रुफ बानायनाय फैया मिथिबायना बेयो नाथाय नोंसोरनि थारबुंथि 3.3 आरो 4.4 4.5 बेखौ बानायनायाव जोंनि हेल्प जागोन ओके माने क्वेश्चन एन्सार बानायनो थाखायबो बे गोरोबलियारि जानायाबो जोंनिया मोस्ट इम्पोर्टेन्ट जागोन ओके माने बेयो जोंनिया नोंसोरनि क्लास 10 आव गैया बेखौ आं नोंसोर बेखौ क्लास 9 आव मोनबोखादों जानांगौ आरो बेखौ आङो मोजाङै रिसार्च बानायनानै नोंसोरनि थाखाय मोजाङै लिरख'नानै नोंसोरनो बेखौ फोरमायनाय जादों ओके बेखौ फोरमायफिननाय जादों बे कनसेप्टफोरखौ नांफिनगोन नालाय ओके बेखौ मोजाङै नायबानो जाबाय अब्ला नों बांसिन मोजां बुजिगोन आरो पेन आरो बहि लानानै लिरना दोन नोट्स बानायना दोन आरो बुजियाखैबा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय खनले नायफिनोब्लानो बांसिन बुजिगोन ओके बे जोंनिया मोस्ट इम्पोर्टेन्ट टपिकमोन मोनथामा ओके आई होप नोंसोर बे भिडिअखौ बुजिदों जानांगौ आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे जोंनि गासैबो भिडिअफोरखौ नुजोबो ओके आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालाम ओके नेक्स्ट क्लासाव जों सावरायगोन थारबुंथि 6.3 आरो 6.4 आरो 6.5 खौ जोङो मोजाङै बानायनो नाजागोन ओके स' दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ